खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आरोबाव गुबुन मोनसे आपडेट लानानै नोंथांमोननि सिगाङाव बा नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैलायबाय आङो Narun'sVlogs YouTube चेनेलनिफ्राय स' हिउज साक्सेस होननानै जों बुंनो नांगोन मानो होननानै बुङोब्लाथाय थांनाय बिटिआर गभर्नमेन्टनि समाव प्रमद बर' सार दैदेननाय UPPL गभर्नमेन्टनि समाव बिथांमोना बिटिआर होनबाय थायोमोन नालाय प्रमद बर' सारा स' बेनिखायनो आं बिटिआर गभर्नमेन्ट बुंबाय दायो जि हाग्रामा महिलारि सारा जि दैदेनबाय दं बेखौ बिटिसि गभर्नमेन्ट होननानै आं बुंबाय मानो होननानै बुङोब्लाथाय बिथांमोना बिटिआर रेकर्डखौ गनायनानै लानो नागिरा हाग्रामा महिलारि सारा स' प्रमद बर' सारा सिगाङो बांसिनानो बिटिआर सोदोबखौ इउज खालामदों आरो हाग्रामा महिलारि सारा बिटिसि सोदोबखौ इउज खालामदों स' बेफोरबायदिनो गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थायो स' हाग्रामा महिलारि सारा चिफ होननानै बुङो नाथाय प्रमद बर' सारा CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै बुङो स' एनिवे बेफोर गोजाननि बाथ्रा बा थांबाय स' बिटिआर गभर्नमेन्टनि समाव जे बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशन होननाय मोनसे मिशन दङमोन जाय मिशननि गेजेरजों बोसोरफ्रोमबो सा 50 फरायसाफोरखौ बा फरायसुला फरायसुलिफोरखौ नीट JEE APSC UPSC लेभेलनि एग्जामनि थाखाय कोचिं फ्री अफ कस्ट फ्री कोचिं गभर्नमेन्ट अफ बिटिआर होबोगासिनो दङमोन स' बे मोनसे गोबां बा जोबोर मोजां मोनसे इनिशिएटिभमोन जायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बा फैबाय थानाय बुब्लियाव साफा क्वालिटी एडुकेशन गोनां रोंगौसा बा स्टुडेन्ट्स दिहुननो बिथां प्रमद बर' सारा नाजाबोदोंमोन स' बेयो मोनसे मा UPPL बा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल बेनि मोनसे मडेल अफ पलिटिक्स नङा होमबा स' बे गावसोरनि मोनसे मिशन आरो भिजन लानानै हाबा मावनाय मोनसे हाबाफारिमोन आरो बे समाव मोजाङै मोजां बिथांमोनाबो सरकारखौ मोजाङै मोजां दैदेनलांदों स' अफकर्स दाबो एट प्रेजेन्ट हाग्रामा महिलारि साराबो मोजाङै मोजां दैदेनगासिनो दं बा सामलायगासिनो दङ स' प्रमद बर' सारा लास्ट बेच 2025 आव लास्ट बेचखौ बिथाङा मोनलांदों स' UN ब्रह्म सुपार 50 मिशननि जाहाथे कोचिंखौ होलांनो स' बे लास्ट बेचनिफ्राय आउट अफ 37 स्टुडेन्ट्सआनो मा नीट UG क्लियार खालामबाय 2026 आव बे मोनसे जोबोर मोजांनि बाथ्रा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन एबा बिटिआर एरियानिफ्राय जे बेफोरबायदिनो बोसोरफ्रोमबो मोजां स्टुडेन्ट्स ओंखारगौमोन नाथाय मानि जोंनि फरायसाफोरा बांसिनानो गोरिब एबा रांखावरिनि आंखालनि थाखाय कोचिं लानो हाया स' बेनिखायनो गोबां स्टुडेन्ट्सफोरा गोसो थायोब्लाबो हाया जायो स' बेनिखायनो दानि एट प्रेजेन्ट हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टखौबो आं रिक्वेस्ट खालामदों अननानै नोंथांमोना बे स्किमखौ जाहाथे कन्टिनिउ खालामो मानोना मोनसे जोबोर मोजां स्किम बेयो स' बे मोनसे सोलोंथाइनि स्किम थ' सोलोंथाइनि स्किमफोरा एक्चुअलि मोजाङानो जायो स' बेयो माने बाथ्राया मा जायो एसे गुसुं समनि थाखाय जोङो लोगो सासे मोजां स्टुडेन्टखौ जों मोननो हाया स' बेनिखायनो जों फिउचारनि थाखाय साननांगोन स' बेफोरबायदिनो बिथां सारा फिउचारनि थाखाय साननानै बेफोर खामानिखौ मावलांदोंमोन स' एनिवे बिथाङा दा पावाराव गैया स' एनिवे बिथां सारनिसिमबो थेंक इउ हरबाय आङो दा बिथाङा रायजो सभानि MP स' जायफोरा बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननिफ्राय सा 50 फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय 37 फरायसाफोरा जायफ्रा क्लियार खालामबाय नीट UG बेखौ दा बिथांमोननिसिम आङो हामबाय होहरो बा कंग्रेचुलेसन्स जासिहरो बिथांमोननि गावनि खुद नाजानाय आरो कोचिंनि हेफाजाब स' फेमिलिनि सापर्टआव बिथांमोना सक्सेसफुल जानो हाबाय इन फिउचार बिथांमोना जाहाथे साफा डक्टर जानो हायो बेनि थाखाय आं आफा अबंलावरिनि सेराव आरज गाबबाय आरो नोंथांमोनानो बर'नि साफा बा थरफा अलंबार जानानै थागोनखौ नुहुरबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं भिडिअखौ नायनायनि थाखाय लाभ इउ अल